त्रिपुरा मथानी चेयरमैन महाराजा प्रदुर किशोर देबरमान राजबार अंखरिया तन्नाय हिनै एमपी रेबती त्रिपुरा सामानि कगनो फिरक मुंरिखा यो त्रिपुरा फेडारेशन अजामा रक सांसाल सारिगनु यंमा कक्तमा थुमनाय रंनि बुसकांगो सालका त्रिपुरानि एमपी रेबती त्रिपुराते बीजेपी नो चैलेंज खलायका वाईटीएफ नि वर्किंग प्रेसिडेंट प्रस्मित देबरमा क्राक सालनि तुइदो आमसाइनि पार्टी मुंगना तुये कायसाते कायसाना चैलेंज खलायलायखा एमपी रेबती त्रिपुराते महाराजा प्रदुर किशोर देबरमा पार्टी मुंगना तुये टंफ्लाजा खास्तेन थंग्रं तंखर त्रिपुरा मथानि चेयरमैन महाराजा प्रदुर किशोर देबरमान राजबारनि अंखरिया तन्नाय हिनै एमपी रेबती त्रिपुरा सामानि कगनो फिरक मुंरिखा यो त्रिपुरा फेडारेशन अजामा रक सांसाल सारिगनु यंमा कक्तमा थुमनाय रंनि बुसकांगो सालका त्रिपुरानि एमपी रेबती त्रिपुरानो चैलेंज खलायै वाईटीएफ नि वर्किंग प्रेसिडेंट प्रस्मित देबरमा शाखा नरक साबधान के तंगदि त्रिपुरा मथानि शिकला रक सबा अंख कामाने सबा अंखरका बुसकांगो फाइनाय रंनो स्राय स्राय के लामा हगै थांनाय हिनै बेलाय बेलाय हामबाय जत सिनि इलेक्ट्रॉनिक्स मीडिया ते हास्तिनि जत लुकुनाय दना सारि गाहाम जोंथिनि नंनि मीडियानि बुसकांगो फाइबानिखे मनो जे जोंनु खासिनि रेबती जे एमपी रेबती बजिनि फेसो जे कमेंट्स खायमानगै जों वाईटीएफ रक सिनि सिकला रक निलाखाय तंगै मालिया ब आजका पोस्ट खायगा ब पोस्ट खायो जे सिनि त्रिपुरा मथानि लीडर जों सिनि करनो वाइडे जोंनो जों कंट्रोल खाया जों बंनो तेबो बार्निंग खायो तेबनो बंनो तेबो उछावरेउ नै आंगाबनो सानामु जोंगो आजका तिसे बबो को साका नरक जदि आमदि खायगाय 2019 जे लोकसभा इलेक्शन न गाबनि परिणाम ताबनु खा बाबदि हिने कक्सौ आं साना थांगो सराय सराय कक 2019 जे 2019 जे पार्लियामेंट इलेक्शन माने अब बाहायगन गा त्रिपुरा हासने जत लोकरम साइमानो 2019 जदि पीसफुल महा इलेक्शन का काय तिनि रेबती जे रेबती बती को कतर कतर साइ दङ बतिनि एमपी या जे बिनि आगिनि जे पोस्ट दङनि जे मास्टर पोस्ट दङनि एफ आरपीएल बिफोर बल हिनै बतिनि फुं दङ ना हमो आंगाबो साना मुजुं रेबती न ब चैलेंज खायो महाराज न राजबारि नफै हिनै आं साना थाङो रेबती न नों खाना नार दे सराय सराय गाय नों महाराज नखै बाचिर गादे सिनि वाईटीएम न सांकास फुंदि न रेबती निनि बीजेपी नां जत चैलेंज खायो निनि महाराज न राजबारि नखै तन्नाय महाराज न राजबारि नखै का बाचिको महाराज जे वारियर्स द वाईटीएम रक ओ वाईटीएम से नों कासि फुंनो गादे आं साना मुजुंगो नों 2019 नों सिदि हनै साइ दङ आं न चैलेंज सिसौ ताबो एसटीसी रिजार्भ 20 ता दङ ओ 20 तानि बिसिङो ब जागा नोंबाय फाइट खालायने फाइदि महाराज फाइट खायने गया आं निजे नोंबाय फाइट खायनो साबो पाइ नोंना पाइ नुकलायना जेरबोति आम दिखाय बाजि कक्ता सारि पाताल गयना हादिया बगन नरक तामसा पाताल करना सादे पाताल कुना जे त्रिपुरा संनि रां थगौ सामाने हजार हजार लाख लाख सुप्रीम कोर्ट एनआरसी नि केस खानाय नै ओ रां जतन त्रिपुरा सरनि फिरो बिबादे आबन परे जों हाबिनाय पाताल गयना हाबि एंगा जे त्रिपुरा सरनो बारि माने जे थगौ माने ओ रां जतन नि बेगेरे आं आबन साना मुसुंगो बी केयरफुल नरक साबधान खाय तंनि हासे त्रिपुरा मथानि सिकला रकते नासिङै तंलिया बुबगरानि उपरो आमति आइका हायासे जों नासिकमाया जों ताबोखै चबांखर कामाने चबांखा जों बुसखां साफाय जों साया जों जे फायमाने जतन जों सराय सराय लामा हुइ थानाय जि आं आबन साना मुसुंगो एमपी रेबती त्रिपुरानि कगनो फिरक मुंग्रिमानि जराव मानजाका वाईटीएफ नि वर्किंग प्रेसिडेंट हलिउड चाकमाते जितेन देबरमान खबै वाईटीएफ नि कुबुन अजामार राजाखर आगुलनि सिमिक्रि सानुनि ककथुम चिनखरा।